टाइमा बारा जायाखै फरायखानोसैलां। माब्रै दं रहित? ओंखाम जाखांबाय नामा? मा खालामदों? मा मेसेज फैखो? कलेजाव नों थाब फै दे दिनै। दहायनिफ्राय नायगासिनो बिनि लेखा फरायनाया बहाय ध्यान दं र' नोंखौ? आं मोजाङैनो दङ जारौ। दे होनबालाय। औ थांगासिनो आं थाब थांगोन। बे मा लेखा फरायनाया मबाइल नायगासिनो दे? आंनि बुरिनि पेन्सन मोननाय बे मबाइलजोंसो माबासो गेलेगासिनो लेखा फरायनाया। र' बाय। I love you too. थांगासिनो मा खालामनो थादों नों? लेखा फरायनाया बिदिसो लेखा फरायनाया मा मबाइल फैद' ओंखाम जानाया टाइम जाबाय नोंहा टाइम जायाखै नामा? फैद' मोनाखैबा आं थांनोसै आयै आं जालांला। दिनै मा एफा थाब थांनो नागिरदों? एखमब्ला माथो लेट थाङोलाय? ओंख्रिया मोनखानोसै नै ओंखामा जालांखादो। दिनै मा थाब जादों बे गथ'आ दिनै? माबा मोनसे जाथाय दंखाथारो बे र'। आं दिनै जालांला आयै आं हास्लाबला आंहा दिनै एक्सट्रा क्लास दं आयै आं थांनोसै दा आयै दा। आं जाथ'ला आयै दा जाफैनोसै टाइमा हास्लाबला। दिनैलाय मा एफा थाब थांदों बेयो ओंखाम जायालासिनो? एखमबा माथो ओंखाम जानो थिनानै थाङोलाय? दिनैलाय मा जाखो? माबा मोनसे जाहोन दंखायो बे। र' नोंखौ बेटि गवानो। हाय खाफाल, बे गथ'जों मा जाबावगोन? बिफाबो गैला। गयसो जानोसै आं। सानबाबो सानख'नो हाला आङो बे गथ' सासेनि थाखायनो। दुर्गा फुजानि माबा माबि नांसोगारगौ र' फन हरनां फिसायनो। हेल' औ डिउटियाव दं? औ जोंहा बिमा फिसा दुर्गा फुजानि फैसा नांसोगारगौ दख'ना नांगौनो फिसाजोनो ओमफ्राय आंनोबो नांगौ ड्रेस बायदिसिना सामान बायनांगौ फैसा नांगौ सोनानै हर। दे सुनिबाराव सोना हरबानो दा दे जागोन दे। हेल' मन्जु जारौ दाबो फैया? आं बास स्टेन्डआवनो नेगासिनो दङ जारौ। आं थांगासिनो दङ रहित, खाथियावनो मोनखाबाय। थाब फैदो नै कलेजनि टाइमा जालायलांसै। आं दहायनिफ्राय नेगासिनो दङ दे बाय। आं बास स्टेन्ड खाथियावनो दंखाथारसै। माथो एफा गोबाव जाया मन्जु जारौ? गोबाव जानाया आइयानो दासान्दि बिराद स्ट्रिक खालामथारदों जोंना। सोरबा खोन्थायाखैथ' बेयावनो लेट जादों आङो। आंबो न'खौनो नेबाय थादों जारौ। नों मेसेज हरनायखौ रावबो नुखायाखै दा जारौ? ओहो नुवाखै। होमब्लालाय कलेजनि टाइमावबो जाबाय थ' थांदिनि जारौ मन्जु। जागोन थ'दो। थ' जारौ बै गय बागानाव जोंहा एसे बेरायहैनि जा समायना नुथारदों। जारौ बे खुसेर बागान गय बागाना
बेसे समायना होनबा जारौ दा बायदियाव आङो खुसेर बागान गय बागान गायनो हायोब्ला जुदि दा बायदियाव नोंखौ लानानै थांनो हायोब्ला बेबायदि गय बागान खुसेर बागान गायनानै सानैजों रुजु रुमु रायजो जानो हालायोबा बिराद खुसि गोजोन सान्थि जागोन नङा होमबा जारौ औ नाथाय आं नोंस्राखौसो दाउट जायो जारौ मानो होननानै बुङोब्ला नोंसिनि नोमाया जोंनि न'खराव हरनांगौआ बिराद गोजानाव जोंहा बिराद गरिब न'खरनि जारौ बेखायनो आङो सानबाबो सानख'नो हाया जारौ दा जोंनाव गरिब न'खरनि थाखाय हराबो जानो हागौ नोंसिनि बिमा बिफाया दा बायदियाव आंनि आइ आफा हराबाबो आं जेरैबाबो खारखुमा लांनानैबाबो आं नोंजों जुलि जाहैगोन मोनाबा आं रहित आंनि जिउखौनो आंनो फोजोबनानै लागोन नंगौ जारौ थांसै होमबा जोंना आइया रायगोन नोंसिनाथ' बिमाया बिराद खराखा थ' बिदिब्ला थांसै थ'दो होमबा रहित मासे गरमलाय बोथोराबा माथो स्कुटिबो सालायनो हाया माबो हाया बुरै जालायलांबाय गोदोनि मानसि गिलायलाङो स्कुटि सालायनोबो गरमनि थाखायनो मनाखौसो बावबोलायलांबाय आंहासो दखानाबो एफा गोजान थोस मेंबाय आं आयु एसे मोजांलै गय बागान ग्रां ग्रांनो थोस आयु सोर जाखो बिसोरलाय माथो सिनायनाय बायदिसो नुहुरखो आंलाय जारुआथ' बे दख'नाखौनो गानदोंमोन कालारा जारुथ' नङाना नंमारगौदां र' बेखौ न'आव फैग्रोथोंल' नोंखौ बेथ' थरलिनि फिसालासो र' बेखौ न'आवसो मोनहैखागोन आं बिमाजों सासे निहाद गरिब मानसिजोंसो लाइन मारिगासिनो आरो आंना फिसाजोआ आयु जानो हानाय नङा दानो थांथारगोन आं न'आव र' दखानाव थांना फैग्रोना दा सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला बिराद दिगदार जागोन जारौ थ'दो थांसै बेखौ र' आंनि फिसाजोखौ फोथायग्रा ना गरिबनि फिसा आखल गैया रान्दि मानसियानोसो नोंखौ र' थरलिना गालि खालामहैनां मेंगुलायबायसो आं हाफिन न'खौ नागिरैनो आइसु न'आबो माथो एकदमबारे बायला सिला गैथारि छे आइसु ओंखाम संग्रायाव दाउ गग्रासो बेवहायनो ओंखाम सङो छा दै लायना दोनफैखानोसैलां दा कलेजनिफ्राय बाबुआ दुगैनो फैनो नागिरगोन हा बेलाय सोरथो जाखो ए मेजरनि बिसिसो माथो दिनैलाय मा फैफेरा फैदों फैगौ र' हाबफै बाजै मा रागालै बे सियार लायनां बाजै र' थाथ' आं जिरायनो होननानै फैयाखै थरलि मुङा नोंनो नामा औ आंनो बाजै मानो फैदोंमोन बाजै नोंनि फिसालाया आंनि फिसाजोखौ फोथायनानै आंनि फिसाजोआ परीक्षायाव फेल जागुलायबाय निहाद गलाम फिसायानो आंनि फिसाजोखौ मासिग्राब फोथायनो हाखो माथो न'आवलाय गेसबो गैया आंनि फिसाजोआ बिदियाव थानो हागोन नंमारगौसो जोंनि दाउ गग्रा थाग्रायासो साबसिनबावसो हाब बाजै बेफोरखौ मा बुंनो हाखो नों आंनि फिसालानावल' दाय नुबाय नोङो नोंनि फिसाजोनावथ' दाय दं आरो आं नेहाद गलामनि फिसा होननानै मानो बखिनो मोनखो नों आरो आंनि न'खौ मानो बखिनो मोनखो नों मानो बखिनो हाया नोंनि फिसालाया आंनि फिसाजोखौ फोथायगासिनो दं मानो बुंनो हाया आङो नोंनि फिसाजोखौथ' बुजाय बिदिसो बुंहरो नों सालि थरलि दानो आंनि फिसायनो फन हरनो हायो आङो निजरनो मिथिगौ नोंनि फिसालाखौ दाबो आङो क्लासनिफ्राय एक्सपेल खालामनो हायो आङो मिथिगौ मा सानदों नोंलाय र' फन हरदो आङो आंनि फिसायनो नाङा बाजै आं आंनि फिसालाखौ बुजायगोन जागोन एबार खेबसेयाव आंनि फिसाजोखौ फोथायबावोबा नोंनि फिसालाया जारलासो दङ जागोन बाजै आं बुजायगोन अल्ला गैजारोङि मानसिफ्रानोसो साला आंनि फिसाजोखौ फोथायफैदों
आइस' फिसालायाबो जायलाला बेखि आंनि फिसाजो समायगोन बिमायाबो जायनि जायथि एकदमबारे मागिनानै जाबासो नुयो हाब बे मेजरनि हिनजाव आयंआलाय जोंनावलाय मानो फैयासै? आंखौ बिदि बखिदों फिसालानि थाखायनो बखिजाबाय आङो गवा बे फैथोंल' र' आयै ओंखाम उखैबाय आङो। आयै आं ओंखाम उखैथारबायमोन आयै। आं ओंखाम जाहैनोसै आयै। ओंखाम उखैदोंसो होनदों देग्लि जासिगोनसो आंजों ओहो ओरै फैथ' मोनसे खोथा खोन्थानांगौ आहा। मा खोथा आयै? नों बै मेजर देलायस्रिनि फिसाजोखौ गोसोयै होनलाय दहायसो फैनानै आंखौसो जा बुंफैबाय बिमाया एकदमबारे जोंहा गलामनि फिसानो गरिबनि फिसानो नोंहा लानो समायानो माहाजोननि फिसाखौ बिदि बुंलांबाय लामायाव लोगो मोनदोंना मोनाखै जाखो? बेफोर नंखाय आयै नङा बियो आं गोसोथोआ आयै। नङाबालाय माथो बिमायालाय आंखौ एफा रायफैखो? दहाय ओंखायनोसो आयंआ जोंनि न'आव फैदोंमोनलै। आं लामायाव लोगो मोनदोंमोन आयै। मा होननाङा? नायख्लेंनानै आंखौ माबा माबिल' बुंलांदों आयै। आं खोनास्लाबासै। बिदिजों सोलिनाय नङा आफा नुवाखै नोङो जोंहा बेसेबां खस्थ' गोग्लैनानै दङ। गोसो बावोबा गारखा थाबैनो थाब गाराबा बिमाया आंखौ बुंफैलायगोनलाय। बे बारनिफ्राय आं मेजरनि फिसाजोखौ लोगो हमला आयै। आं दिनैनिफ्राय लोगो हमला आरो सोमोन्दोबो लाखिला आयै। होमब्लालाय नोंनानो जाथोंसै आयै आं थांसै आयै ओंखाम उखैथारबाय आङो। बे हिनजावखौ नायफिनोबा मोनगोनसो बेथा।